आदामोन दंमोन नालाय सानैसो फनसिलिं मैया थांदोंमोन बेसाराफोर ओमफ्राय फनसिलिंआव आदायाथ' हाबबायमोन गारिजों खिन्थु माखासे थांफाग्राफोरना भटार कार्ड गैफैयैयाव ओरै लकेलनिखौ लाबोफादोंमोन आदाया गैया ओंखारबोनांबाय बाजैयाबो आदा गेवलां दिनै थांफिननि बावनो दिनै भटार कार्ड गोनाङा फैदों आरोना बारा गोजान गैला मोनहैसिगोन गोजौना ओमफ्राय आंबो मालाबाबो गारिखौ सोफेराखै पासआ बोरै गारि ना दिनै मिथिगोन प्रसेसखौ नोंथांमोनाबो एसे मिथिनो हागौ नायनानै लायोब्ला जायफ्रा फनसिलिं फैनो आंनाथ' इभेन नाम्बारबो गैबावा दायो उदालगुरिनि नाम्बारसो नालाय ओमफ्राय दा थांगासिनो मोनथारसिगोन ससे देखायगासिनो गावखौनो बिराद बेड फिल खालामदों हेल्थआबो गावजोंहाय सापर्ट होआखै आंना माने दाख्लैनिफ्रायनो गगाजों जाबजों गुजुनाय एथ' बोरैबा मोनदों आरोना थ' अब्लाबो फैबाय ज' बारा मोनबाय आं खर' मोनजोबनाय गगाजोंनो मोनदों आं ओमफ्राय गुजुनाय ना मुलि लायो बावबाय आं उनजोंहाय आलासिफोरबो दङ प्रितिमोननि न'खरनिनो मा जाहैदों आंबो मिथिबावला मुलि लायदों जोंमा बसुमतारी नोंना मामोनलाय चेनेला दायो एल'ग्रा नोंला दा जोंमा बसुमतारीसो दा ओइ नों खोनायालै आरो नों खोनागोना खोनायाखै ए बेखौ सोग्रो दे ओमफ्राय खोलाबोबाय बे खै थाखा लानायमोन खै थाखा खोमाना 1500 मोजां खोनायो एकदम मोजां खोनायो मानो खोनाया जानो नोंना दायो जोंमा बसुमतारी दा चेनेला yes जोंमा बसुमतारी 50k जानो बेसेबां नांबावगौ 50k जानो मालाय माथो खालामबावनो जिबानो उफाय गैला बेसेबां नांबावगौ 50k माने 3000 दं खोमा 50k जाबा अमा जाहोगोन र'ना मा जायो आं बुंनो हाला ना नै मानसिफ्रा खालामहैजोबसिगोन अमा जाहोगोनबा जागोन दे आं दा बुंनो हाला जागोन ना जागोन होमबालाय साबसक्राइब खालामहैनाय नङा माथो अमा जाहोगोन खालाम साबसक्राइब आदसा न'खौबो कालार होसिगोन बेखौथ' माथो नेबाय थानो सान बे बोथोराव जागोन सानाय नेबाय थालालै एबार जासिगोन 50k अमा जाहोगोन दा जागोन ना अमा दे जाहोगोन अमा जाहोगोन होनखाबाय नै 50k जाबा खालामहैदो रायजोफोर बे टाइटेलाव होनायावहाय दहायबो बुंदों दहायनि भिडिअ'आवबो ओरैबायदि इन्टारेस्टिं मानसि माने रावखौबो गाज्रि साननायबो गैया बेनाव माने अयनायबो रावनिबो लुबैया माने जे नंगौ आरोना ओमफ्राय 50k जायोब्लासो न'खौ कालार होगोन बिराद गोबाव जाबाय लुनानै बिराद मोजां लुबाय एक खालामाबो ओमफ्रायहाय दा जोंजों फैफादों बेबो बेरायहैनो जयग'आव दं जों जायो फनसिलिं हाबहैसिगोनानो थांग्रोनि बेरायहैनि साबसक्राइब खालामनानै बेखौ नायनि अमा जागोन होननो थिनदोंना साबसक्राइब खालामनायाथ' जेबो थाङाना नायनाया बे उननि खोथा सापर्ट होनांगौ बर'जों बर' एसे दं ओंखारजोबनांसिगोन इमिग्रेसननि थाखाय बिसोर माने ओंखारजोबनांगौ माखासेया हाबहैजोब्बाय आंल' थालांबाय आंना गारिया नाम्बार गैयाना गारि सोनो होआ आंखौहाय दा बबाव पार्किं मोनगोन जायगायाबो ओरैबायदि थेक बबेबा पार्किं दं दां नायनोसै आं ओमफ्रायसो थाबायलांसै आं पार्किं बानायबोबाय आंबो थाबायनानै थाबायनोसै दायो एन्ट्रि ओरै मार्केट गोजा बे ओरै भुटान जाबाय बे जोंनि इन्डिया फैग्रोबावबाय थाबोजोब्बाय माखासेया बैयाव एन्ट्रि गेटआवहाय फि लायो 10 थाखा बै एन्ट्रि आरोना चेकिं खालामबावबाय 10 थाखा बिनिफ्राय ओमफ्राय फैनानै बैयावनो एटिएम गासिबो दंजोबखायो नै डेक'रेसन खालामनानै दोनदों बिदि खालि हाबबोबाय वेलकाम टु भुटान गासिबो ज' केमेराया माबायदि मोनदों माने मोजां ओइ बोथोरखौ खोनाया मानो जाया आपाखौ खोनाया जाया बहाय बोथोर गैयामोन हा नै 10 थाखा बिनिफ्राय बुंबाय ए दा थालांनांगोन माथो नों थांफिननायाव दाथ' फैसा गैया बेहा थालांनांसिगोन माने बेयावसो लाखिजासिगोन नोङो लाखानांगौमोन बे फनसिलिं थालांनांसिगोन नोङो
हरसे लाखिजागोन नोङो समसानसेयाव लांनांसिगोन सेमसाइजों लानोसै हिनजावजों होजागोन नों साला समसानसेयाव लांसै आं थ' बेरायनोसै बिसोर हाबनो मोनला कार्डआनो गैया बिसोरना बेलाय बिसोरखौ नेनांगोन ना बेरायनोसै थ' गारि नम्बर गैखाय बानायनाया नायलाय 500 माने मा होननाय नोंखौ भुटानाव फैसा दिरुननायाव फैसारा जाहैनाय न' फैसारा जाखायानो फेल फेल फैसारा ओमफ्राय नोंना बेवाया मानो हाबफैनो मोनासै आधार कार्ड गैयानो फैसारा हा बेवाय ना दंब्रा बेयाव दं ओइ लोगोफोरा गैया लोगोफ्रासो गैया नैबे रेस्टुरेन्टआ बिराद मोजां माद्रास अभेना बार बिराद मोजां नुयो बिनिफ्राय बेलासियाव भिउखौ थ' बुजायबाय हगारसै र' डास्टबिनाव गार फाइन लाजागोनबो गारलाबायनाङा बा छटा गुम्पायाव थांगोन ना बारा गुम्पायाव थांगोन बुंलाय बारा गम्पा दे मामि दे बारा गुम्पायाव थांगोन लादांलै नै माबा गोलैबाय नों मायाव थांगोन गेलेफु 20 बाबा दानो गेलेनो थांगोन माने गेलेनोबा दा मोजां आय थांनोसै माखासेया थाबोबाय बोरोब सासेया दिदिया थाबोबाय कार्ड गैयैखाय दा लोगो मोनहैफिनसिगोन बिसोरखौहाय ओंखारबासो दाथ' गैला चान्स पनसिलि शपिं खालामजायालै खिन्थु बहाय बिराद कस्टलि जोंनिफ्राय ओरै लाबोनानै बारहोनानै पेट्रला बेसेबांथाय दाजों दायो पेट्रला बेसेबां 64.42 नामा माने दामा गेलेमबुनिया दमा आहाबो सोफैनांगौमोन बैथिं थांसै दालाय गारिखौ नाम्बार थाबा सोफैबा खम लाब जाबाय पेट्रला 64 रुपिसल' बेंगलाव सोनांगौबा 109 थाखा आसामाव सोनांगौबा 98-99 अब्ला आधायानो खम मोनजायो बेंगलनि कम्पेयार खालामोबाथ' आधाफ्रामानो बिराद बेनिफिट जासिगोन जेबो नंला दे मोनगोन र' मोनगोन नोंथांमोनहाबो मोनसे इनफरमेसन मोनलायबाय दा बहुत नै बेयाव गिदिंना थांदों मैया आच्छा थाव सोनो गिदिंना थांनाया ओरै गिदिंना थांदों माबायदि क्लिन नै बिसिनिया जोंनि उदालगुरिजोंनि भुटानजों मिलायानो टाउनावबा मोजां जागोन दे अरुणाचलनिया आरामसो सिदा जोंनियाबो आधा-आधासो नैबेयावहाय मा होनो बिसिना प्लेग्राउन्ड दङ गेलेग्रा फुटबल गेलेयो बैयाव औ बाव हाबनि जोङो आंबो हाबफेराखै खिन्थु फैयै फैयै फाइनालि नै नोंना खर'आव लाग्राया लादो ए टाटा गम्पा लाग्रा उदै ओंखारबायलै नोंना उदै ओंखारबाय सेमसा हिनजाव लाबाव नै रोमफ्राय थांनो मोनाबा आं थालांसै बेयाव समसानसेयाव लांसै भिउआ नै मोजां ओइ जों भिउ नायनो फै ओइ जों फै बै बिबारखौ नाय ओमफ्राय माबायदि मोजां बारदों येल्ल' वाव बे बिबारा माबायदि बिबारखौ माबायदि मोनदों बै बिबारखौ समायना मासो समायना दे हा नोंनि हाबायावबो लानो हागोन नों दाउजेंखौ बोरै होनामोनलाय वाव दाउजें बेखौ होनदो एबार बेबोथ' पुनसिलिं वाव पुनसिलिं वाव बरिया बे 50K जासिगोनलै नोंना आं बुंबाय अनलाइन हगिया होनना बुंबाय बोसारखौनो माबाय आं एकदमखौनो नुवाखै ना नों बाहेर फैयो गुम्पा छटा गुम्पायाव दायो जोङो बेयाव हाबनो नै ओरैबायदि साफा बिसिनि जायगाया भिउआ वाव थांनायसै वाव छटा गुम्पा मिथिबाय छटा गुम्पा ए नंगौ ना अ छटा गुम्पा आं खोथा मिथिया सफैबाय उफ बेबायदि भिउ वाव गाहायाव आयु ओमफ्राय मोजां ओरैबो समायना रमायना ओरैबो
ओरै फै ओइ जोंमा ओरै फै ओइ गाय जोंना हर एलाय नै बिबारा बिबारखौ नायलाय वाव बेरायनो प्लेस बेबो मोनसे ओइ जाहैबाय टर्सा रिभारमोन नामा टर्सा रिभार बे ओरैहाय गाहायाव थाहैबाय जों दहाय फैनाय बे जायगानिफ्राय औ थ' ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं देखायजोबला दा थांफिनबासो एगेन मोनसे ब्लग बानायनोसै आं गारबोबाय बुरैखौ मानि बेलाय कार्डआनो गैया नोंसिना ओमफ्राय गावनो बुंहरबाय ओरै बेरायहैहोग्रोदो बिसोरखौहाय जों लासै लासै माबाबाय थानोसै दा बेलेग जायगायाव थांसै होननानै बे लाभ इउ अल नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन भिडिअ फोजोबनो नागिरदोंमोन नै आसामनिफ्राय आदैमोन आदामोन एल'ग्रानि फेन दंबावो माथो